बाथ्राखौ बिथिंलाङाखैलै आङो नों जाबाय थानानिफ्राय खारबोनाय मानसि माब्लाबा पुलिसफोरा आंनाव नागिरना फैगोन न'फोरखौ जुदि सावना होलांनांगौब्ला न'खौ लांलाय बोरै लुनो हानो शाला बै पिसिडिसिना सिडिटिसिनि चेयारमेनफ्राबो माहाजोनसो होयोलै न'खौ जों गैयिखौ नायफिना माबा बुं माबा मोनसे खायदा खालामनांगोन मेन्देला वारनिं होग्रा बेयाव मोनसे बुस्थु धामा गोबाय खानानै दिरुंखौ बै लामाथिंजाय लांनांगोन कलटं बिराद अखा हागासिनो लोगोफोर हनै दा एसे हागाबाय हाबाय होनदोंमोन आरो जै गोसोम जाफावजोबदों हनै थ' लोगोफोर भिडिअ दिनै बिसिनिमानमोन नोंथांमोना भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट खालामना खिन्थाहर दिनै माने जास्ट अखा बागायसिनो नालाय बिराद माने अखानि आवाजा बिराद जागासिनो ओंखायनो मा भिडिअ बानायगोन हमनायनि थाखाय दिनै ससेल' कमेडि भिडिअ बानायनाय जाबाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो मोनसे लाइक खालामना होबानो जाबाय